70% इउपिपिएल भट होनानै बिथां गोविंद बसुमतारीखौ देरहादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिखौ जोङो फालथायनानै शिबानो गावनि माबाखौ गावनि केन्डिडेट माबाखौ दासिमबो डिक्लेयार खालामना लानो हायाखै बिनि सिगांनो नों सासे नोङो खाम्फा बरगयारिया माबोरै बुंनानै लानो हाखो आं 14 चिरां दुवारनि सासे केन्डिडेट जाबाय होननानै बेथ' एकदम बिराद लासिं बाथ्रा बियो। खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामबाय नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। दा गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय माखासे टपिकफोरखौ लानानै बा माखासे आयदाफोरखौ लानानै भिडिअ लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्टखौ खालामदो दाबाव। आरो बेजों लोगोसे चेनेला जुदि नोंथांजों अनसायजानाय बायदि मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे उनफोरनि भिडिअआ नोंथांनिसिम गोरलैयै सौहैनाय बायदि। दिनैनि भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोनि जे फेरेंगा बसुमतारी एबा रनजित बसुमतारी, जाय बिथाङानाखि 19 नं चिरां दुवारखौ नागारनानै बावखुंग्रि बियाबाव केन्डिडेट महरै फसंहैजाबाय। बिथाङा मा बुंदों जे 19 नं चिरां दुवार समष्टिखौ खाम्फा बरगयारी बिथांनो माने सेक्रिफाइस खालामबाय होननानै। नाथाय बिथांनि बुंनायाव बेसेबां सैथो बेखौ जोङो मिन्थिला, नाथाय बिथाङा बावखुंग्रि समष्टियाव थांनानै माखासे मिनिथाव खोथा बुंहैदों। आं सानो बेफोरबायदि बुस्थुखौ, बेफोरबायदि रावखौ जायफोर मानसिफ्रा माने डिप्रेसनाव थायो, माने टेनसनाव थायो आरो मोनसे गिनाय सम फैयो, अब्ला बेफोरबायदि रावखौ बुङो। जे बिथाङा मा बुंदों सिगाङाव नायनानै लाग्रोनि, बिनि उनाव सावरायफिनदिनि। बावखुंग्रिल' नङा, दनेश्वराथ' थांखाबाय, जेनखाबाय, जेननानैनो बायदिसिना बखिगासिनो दङ। आं दनेश्वर बिथांखौ बिदा हिसाबै मानियो। बिथाङा खिन्थु आंखौ गावनि फंबाय हिसाबै मर्यादाखौ दोननो रोङाखै। जिखियानो जाया, बे बिथांनि खोथा। जेब्ला मानसिया थैनोसै समाव, दै गबोनाय समावहाय फेम्फोनायाव हमग्रांनानै, मेथेखायाव हमग्रांनानै गावखौ बासायनो नायो, बेबायदि अबस्थायाव दिनै बिपिएफनि अबस्था जानानै फैदों। दिनै जोङो आउट अफ 32 जोङो देरहानो थांगासिनो दङ। दासिम मोनबायाव बिपिएफआ देरहानो थांगासिनो दङ, मोनथामाव बिजेपिआ देरहानो थांगासिनो दङ। बे मोनथाम आरो मोनबाखौबो जोङो फोजोबनानै 40आव 40थाखौनो जों इउपिपिएल देरहानायनि थाखाय थाग थियारि जागासिनो दं। रनजित बसुमतारी बिथांनि रावखौथ' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुबाय। दानिया फैदिनि एसे सावरायदिनि। बिथाङा मा बुंदों, दैयाव जेब्ला गब'नो नागिरो अब्ला दैनि फेंफोनायाव हमथानानै थानो नागिरो, एबा मेथेखा माने खोस्लिफाना होननानै जों बुङो खोमा आरो बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। नाथाय दैयाव सोर गब'नो नागिरदों बिथाङा निस्सय मिन्थिगौ, नाथाय मिन्थिसेयावबो बिथाङा बे जिनिसखौ उल्थायनानै बुंनाय बायदि आं मोनदों आरोखि। दैयाव सोर गब'नो नागिरदों? केन्डिडेट मोजांब्लाथ', बयजोंबो अनसायजानाय केन्डिडेटब्लाथ' बेखौ मालाबाबो बै कनस्टिटुवेन्सि एबा समष्टिनिफ्राय बोखारनाय नङा। मानोना बेखौ बोखारनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा दुखु मोनगोन। गोदान केन्डिडेटआबा मा खालामगोन? जोंना बेनो मोजांमोन होननानैसो बुंगौमोन, नङा होमबा? रायजो राजाफ्रा हगार हरनाय नङामोन। आरो बिथांखौ दिनैहाय बेयाव लाबोबाय हिसाबै बै समष्टिनि माखासे रायजो राजाफ्रा एसेबाबो खुद्रिनाय फैगौमोन। आरो गुबुन फारसेथिं मा जादों, जे खाम्फा बरगयारी बिथांनो सेक्रिफाइस खालामबाय होननानै बुंदों। खाम्फा बरगयारी बिथांनो जे इउपिपिएल हानजानिफ्राय 19 नं चिरां दुवाराव टिकेट होगोन बा केन्डिडेट महरै फसंगोन, बियो बिराद गोजाननि बाथ्रा। बिनिबो मोनसे भिडिअ दं। सानदों नै दाख्लै साननैसो सिगां एक्स डिपुटि खाम्फा बरगयारिया बे गावखौनो 14 चिरां दुवाराव केन्डिडेट सासे जाबाय होननानै बे फोसावनानै लादों आरो हाइकामान्डनि खोथाखौ मानियाखै। बे हाइकामान्डनि गोजौआव थानानै बियो खामानि मावनो नागिरदों। आरो जिखिनि नोङो गावनो गावनि केन्डिडेट माबाखौ डिक्लेयार खालामना लाबाय, बियो आयेननि बेरेखा जादों, हाइकामान्डनि बारगा मावनाय जादों, जों बेखौ फोरमायो। आरो उइनाव आरो जाहाथे नों बिदि खालामनानै लाया, बुंनानै लाया, जों बिनि सायाव जोङो 14 चिरां इउडि जानानै जों निन्दा खालामदों आरो लाजिनाय मोनदों। जाहाथे बेफोरबायदि खोथाखौ बुंनो नाङा। हाइकामान्डआ नों डिक्लेयार होयैनि सिगां गावनि टिकेटखौ बोरै डिक्लेयार होना बुंनानै लानो हागौ, आं जाबाय सासे केन्डिडेट 14 चिरां दुवाराव होननानै। दा बेफोर साननो थाङा गोबां लासिं सिंनि बाथ्रा। जाहाथे नोङो
नोङो सिबानो गावनि माबाखौ गावनि केन्डिडेट माबाखौ दासिमबो डिक्लेयार खालामना लानो हायाखै बिनि सिगांनो नों सासे नोङो खाम्फा बरगयारिया माबोरै बुंनानै लानो हाखो आं 14 चिरां दुवारनि सासे केन्डिडेट जाबाय होननानै बेथ' एकदम बिराद लासिं बाथ्रा बियो जों बेखौनो निन्दा खालामो जाहाथे उनाव बेबायदि जों बुंनानै लाया आरो जों गनायनानै लानाय नङा 14 चिरां इउथ हिसाबै आरो अल रायजो राजायाबो बेखौ गनायनानै लायाखै बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो जे 14 नं चिरां दुवारखौ जे फेरेंगा बसुमतारिया खाम्फा बरगयारि बिथांनो सेक्रिफाइस खालामबाय होननानै बुंदों नाथाय 14 नं चिरां दुवारनि जिहेतु रायजो राजाफोर एबा कर्मीफोर बिथांमोना मा बुंदों खाम्फा बरगयारिनि सायाव अब्ला फेरेंगा बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो फेरेंगायाथ' जुदि सैथो बाथ्राखौ बुंदोंब्ला बेबायदि बाथ्रा बुंनाय नङामोन 14 नं चिरां दुवार समस्तिनि मानसिफ्रा बेखौ नोंथांमोना हमनो हाखाबाय बिनिखायनो आं बुंदों 14 नं चिरां दुवाराव फेरेंगायाथ' देरहाखाथारामोन आरो खाम्फा बरगयारि बिथांनोबो टिकेट होनाय नङा आरो नै जोबथारनायाव दा सांग्रां ब्रह्म डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौसो टारगेट खालामनानै दं इउपिपिएल निफ्राय नाथाय गोबां बेले बेजे दं बे समस्तियाव जायनि थाखाय दासिमबो माने डिक्लेयार खालामनो हायाखै आচ্ছা बे जानानै थांबाय दा माखासे भिडिअ थांदिनि नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजोंबो नुबाय थाबाय आरो सानबाबो मोनहरखायो नोंथांमोनासो साननानै मोनदोंना मोनाखै नाथाय आं साननानै मोनगासिनोखा जे 14 नं चिरां दुवाराव खाम्फा बरगयारि सारखौ माने केन्डिडेट होगोना बिराद गोजान जुदि होयोब्लाबो माने बिराद माने केलकुलेसन खालामनानैसो बिथांमोना होगोन आरो होथारोब्लाबो देरहानाया माने ओरैबायदि कठिन जागोन आं सिगांनि भिडिअ बुंखाबाय जे मानो आচ্ছা बे जानानै थांबाय इउपिपिएल हान्जानिफ्राय ओरैबायदि माने हाब्रां गिसिखानाय बायदि जागासिनो दं नै भेरगाव समस्तियाव खेबसेनो 12 जन जितु कर्मीफोर बिथांमोना रिजाइन होबाय आरो बेजों लोगोसे दरंगाजुलि ब्लकनि नेहाथारि ना माबामोन बेबो रिजाइन होबाय आरोबाव नै दोनस्रि बियाबनि जितु ब्लकनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो बिबान एंगारबाय अब्ला नायदो बेसेबां खहा जागासिनो दं आरो मानो बेफोरबायदि जादों मानोना बिथांमोननि गेजेराव दा गोरोबलायनाय गैलिया आरो गोबांथार दैदेनगिरिफ्रानो इउपिपिएल हान्जाया जे सरकार दानो हानाय नंलिया बेखौ हमदांनो हाबाय मानोना बै समाव बिजेपिनि सापर्टजोंसो इउपिपिएलआ एबा प्रमद बर' बिथाङा सरकार दानो हादोंमोन बिटिसिआव दा बिनिखायनो गोबांथार दैदेनगिरिफ्रा हमनो हाबाय जे इउपिपिएल हान्जाजों थानानै मुलाम्फा गैलिया जायनि थाखाय बिथांमोना फारि फारि रिजाइनेसन होगासिनो दं दा बे जानानै थांबाय आरो गुबुन फारसेथिङै फैदिनि जे सिगाङाव गबिन्द बसुमतारी सारखौ 70% भट होनानै देरहाहोदोंमोन मोनसे ओनसोला नाथाय बे ओनसोला दा ओरैबायदि उल्था जाबाय 80% भट होनानै रिहन दैमारि सारखौसो देरहाहोनो थांखि लाबाय अब्ला नायदो सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों सरकाराव थानाय हान्जाखौ नागारनानै उल्थायै 80% भट होनानै रिहन दैमारि सारखौसो मानो नांगौ जाखो जुदि सिगांनि बे सरकारा जुदि मोजां मावनो हादोंब्ला रायजो राजाखौ गोजोन होनो हादोंब्ला दा बेफोरनो आरो मोनफा मोनफा बिदिन्थि इउपिपिएल नि जानानै थाङोब्ला बिथांमोना 80%आव 20%ल' मोनगोन 80%आ डिपिएफ जानानै दं थांनाय बाराव जोङो जोंनि 2 नं घाग्रापारायाव 70% इउपिपिएल आव भट होनानै बिथां गबिन्द बसुमतारीखौ देरहादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिखौ जोङो फालथायनानै 80% रिहन मानगोनां रिहन दैमारिखौ 80% भट होनानै देरहाहोनो थाखाय थाम थिम जादों।